산자나 겜자롱만에 롱로테이 기하 사네 산자나니 부파송니 nok 아니 বিধানসভা কেন্দ্র কিনারো কলাই বড়খাই কল্যাণপুর বিধানসভা কেন্দ্র কলাই নকুং বিলাই বিয়ালো দङ কুবিকক নরনি বসকাং সাওয়ানা বংনি রেশন কার্ড পর্যন্ত বুনি ইয়াগো বন্ধ করি যা খবর মানে চিনি ব্লক প্রেসিডেন্ট অলেন্দ্র দেব বর্মা তাই আনি তাকো আরো নিন ওয়ান্ডারলিংনি জিকু দেব বর্মা বড় খাইরক জায়গায় বং রেশন কার্ড ন সুরগি সানজানানো আগুলিতু ফেনানে বংনি রাং পয়সা করে খবর মানে এসে সবাই খাবার आं फेसबुक नुखा आइसुगो नुगै आं बखा तंमालिया आं थांगा हस्पिटाल थांगाय मालायखा बरबाय कक्साका बुमाबाय कक्साका बनन नायखा एवं चुबानान बागान फेसबुक तैबो आं स्कैनार रेवै कब खबंने नि स्कैनार आदिना आं चुबाय काफा आनि जे थामथंसा मानसा चुबाय काफा एवं बंनि बसकांगनो बुमानि बसकांगनो ताई बिनि मामा दा साबो गानाव साब दंनाय बंनि बसकांगनो आं कल्याणपुरनि एमएलए पिनाकी दास चौधुरी माननि विधायकनो आं कलकाय साका निनि केन्द्रनि सानजाना दा बर्मा खरकसा केनसा बेमारा बिलाय कलाय दंखा बनि किसान सुबाय माखासा के बसाका दादा बिनि बुखानो रखदि आं साका दिनो बुखानो रखदि हिने तेन दिनानो रखनान बागै आं साका उसुक दिन परे थांका 17-18 दिन परे अब तावाइसे सावैछ आनो बरमगनां विधायक एमएलए पिनाकी दास चौधुरी आनो छाव निन बर टाबो फायाको आं तेसा बरनो साका थानि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो बुमामाबो थांना बद आनो पिनाकी दास चौधुरी फोन खायका दादा ओ बररो खायका आं बरनो चेक दि रखना दा नों साका आं 75,000 नि चेक दि रखना रहदि सुबादि नों बनो सुबाखा बिलायखा गाहामनाय आं ननो बिलायखा हामबाय याफार 75,000 नि चेक दि अमदिके गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समिपेसु रख्रै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्री जे सरकारी क्वार्टार मुख्यमंत्री समिपेसु होने आसु नर आरो प्लांथानि आं बिनि इंगनो पेस न सावै आं नंनि मुंनो डायरी वान बरक थांलिया बर ताम खलायै बर बम्बे थांलायका तत हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जोंगर फाइमाबा बर्ति सिमायां दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरनि बरक रेफार कागज लांजाया के नगिया साइरि आरो बम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिनजाखै आं ताखै सानाय एरपर खाय बरक आरनि गलाय फिरदलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयेकजना बंनि फेमिली वो सुबालाय खबर आं नुखा आं नायो हरसार अबगै लुकरंनो सा नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुन सिमिया बुनो सुबाय खायो आनि पारा गानाव न बिनि दादा आनि न गारि चालक माने बसाव ओ बेतन बायखाय आं पुसो जाकाका आनि राबार दक्टंगो आं राबार तिनि फेसबुक नि नोटेशन नुखा माजरा सिलजामय चिनि पहर चिनि विशाल माजार सिलमान खादु खना जुदि केबो सुबावै दंखाखाय जोंथ' थाङै माया
হয়তো जों पुसायला फेलेमनि सुबा कासुकसि किन्तु borok nukung yakari bono suba सामायनो रां पैसा दुखुरंनि थुमलायमानि लेखा मानो तैलेसे और कक बागै फेमिलि बिनि मामा अमित देव बर्मा हनै जे नुमानि जे अमरक जे सामानि मब्लायके चालिया आं आफ्रुबो बं फेमिलि साव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरंनो परामर्श रय आनि कक सिनांलिया जाखाय आं आरनि पुतुलि फैजा गोबां मा बरक आनो र फायवा एमएल हस्टेल फायो आं साया गोबां मा बरक आनो फायो बेमार रंनि कैंसर बेमार रंनि आं जेमाति सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाय बिति पाइमिया आनो र फायो आं जेमाति लेफ्टसेलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय जेनि पहर ताय बिसारनो बोखाता बायदि निनि नरंनि बोखानो सबायनान बागै लुकुनो नरक हामजांमानि अबनो लुकु बाय सेखांनानि बागै गोबां मा बरक गोबां मा सुप्रि दंमोन हामिया पक्सायमोन आहायबानो कायसा दं कायथर नरन नायखलाय दं ईश्वर नरन नायखलाय दं नरक हामारि माननाय नरक जे बेमारक न नानायै सुबाय दंमानि सालसा अमनि प्रथमा लाइबुमा सैजागनाय नरक नरक तावान सुगदि नंनि प्रथमा सैजागलाखिनि नंनि लाइबुमा सैजागलाखिनि सैजागनाय अमन नंनि थानायानि गोचार कप आं पाइना नागे आइना हाय तिप्रा हास्तनि जत जेनि सिकला सिकलिर जारा छेबुकनो तै तिते दिसिनि नतयै नर गोबां मा बखा रबनजा बखाव अस्तमनजा आं नरंनो साबो नरंनो आं कयि साबो किच्छा जरा नासिंदे जेनि बुबागारा हास्त फाइद्रब जरा नर नासिंदे जों तामो यापिरि खाय तामो यापिरि काराग्रम नरं नायदि नरं नायदि तामो यापिरि काराग्रम बुबागरा नरं नायदि बुबागरा न किसा जरादि ताबुंनि जे तिति एडिसिनि जे अथि ताबु जों कमप्लीट खायमाया को एम रब दि मांगे फाइकेरिना जों बुबागरा न क्रस खायमाया तै दुनाय बसे बाहायके जों बुबागरा न इंगुर खायनाबा बुबागरा फायासाक जरा नरक खालगै नायदि तिति एडिसि अथॉरिटी बुबागरा तामो यापिरि रम नायदि जुदि यापिरि रम याहाय नंनि तो लामा खलक जाक न लामा नखरि चबा खायनानि नंनो त केव कासुया जों त नन खायमे हिनि बसाया गाय आबनि बागै न तिनिनि फेसबुक लाइभ ते अमन आनि कयमन दंनाय नरक जरा किसा नासिंदि बुबागरा न फाइनानि बागै जरा किसारिदि ताई नरक जत्तन काहाम तंथुन तिनि पहर बाय बिसारनो आं कासारनाय